वेलकाम टू माय सिफुं मिक्सार इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ सिफुं मिक्सार इउटुब चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ मोनसे गुरै खावलायबाय, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा दानो गुरै खावलायबाय, जाहाथे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै अल नटिफिकेशन खालामना लानो थाखाय जेब्ला आं भिडिअ आपल'ड खालामगोन बेनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार जेसेबां हागौ खालामनो गुरै खावलायबाय, जाहाथे इयुनाव आं लासैनो दावगालांनो हायो नोंथांमोननि अननायाव। दा आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे जायफोर बिथांमोना एचएस एग्जाम होनो होननानै साननानै दं, बिथांमोननि थाखाय रुटिना दा बे समाव पाब्लिश जाबाय। बेयो मैयासो पाब्लिश जादों 9 डिसेम्बराव। दा नोंथांमोननि एचएस फाइनेल एग्जामा 12 फेब्रुवारि 2020 निफ्राय जागायनानै 14 मार्च 2020 आव जोबहैगोन। बेनिखायनो नोंथांमोना रुटिनखौ आंनि बे भिडिअनि डेस्क्रिप्शन बक्सआव लिंक होना होगोन, बेयाव नोंथांमोना थांनानै PDF फाइल हिसाबै डाउनलड खालामना लाखिनो हागोन आरो जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां पास खालामनो हायो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायदों जाहाथे फरायनायखौ बायालासिनो, जाहाथे सानसेयाव खमबाबो 6 घन्टाखौ फरायनो नाजादो, जाहाथे इयुनाव मोजां लामाजों दावगालांनो हानाय बायदि। बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअखौ फोरमायबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै।